थकनकाटा सेरिकालचाराव बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंदों। दिनै बेरगाव जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि लोगो हमलायनाय हाबाफारिखौ थकनकाटा सेरिकालचाराव खुंनाय जायो। मख'नो गोनांदि ल'कसभा बिसायख'थिनि उनाव लोगोफोरखौ लोगो हमलायनायनि थांखिजों आरो दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बे हाबाफारियाव मिरु आफादनि बिबानगिरिफ्रा बाहागो लानानै लाइमोन गोहोखौ गोख्रोंसिन खालामनानै दोलोनि बिथाखौ गोहोगोरा खालामनायनि सायाव गोनांथि होनानै फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनो थाखाय समायखिरा लायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', कालिंदुवार पियाबनि एमसिएलए दिलीप बर', मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि जोहोलाव बर', बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर', नेतारि एन्थनी बसुमतारी, मिरु लाइमोन आफादनि आफादगिरि इरागदाव ब्रह्ममोनहा बाहागो लानाय बे मेलखौ आफादगिरि मासि लानानै सामलायो देरहासार बर'आ। दा जोंना सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां आफादगिरि अर्थात जोंनिनो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनि निर्देश बायदियै जोङो मोनफ्रोमबो जिल्ला जिहेतु पार्टिया जोंहा साब डिभिजन वाइसआव दादों। दा 10टा जोंहा जिल्ला दं, जिल्ला कमिटि मोनफ्रोमबो जिल्लायाव थांनानै जोंनि जे लाइमोन हान्जा जिल्लानिखौ लानानै आराम्भ खालामनानै जोङो ब्लक कमिटि बिथांमोनखौ लानानै जों मोनसे गेट टुगेदार हाबाफारि लानाय जादों। आरो बे गेट टुगेदार हाबाफारि लानायनि मेन जाहोनानो बेनो जे जोङो इलेक्सननि उनाव खनसे जोङो लोगो हमस्रांनाय, लोगो हमलायनाय प्रग्राम आरो बेजों लोगोसे जोंहा जे रिसाफल जानो थांगासिनो दङ। गाहाय लेभेलनिफ्राय आराम्भ खालामनानै गोजौ लेभेलसिम जोंहा मोनसे माइनर रिसाफल जानो थांगासिनो दङ। दा बेयाव जों माबोरैबा इउपिपिएल दोलोखौ मजबुत खालामनायनि खाथिराव मोजां राफोद मानसि जोङो लाबोनो हायो, बे असिलाखौ लानानै जोङो जिल्ला हाबनानै सावरायनाय जादों। जिहेतु लाइमोननि गोहोआनो देरसिन गोहो होननानै बुंजायो। दिनै नैबे बेरगाव जिल्लायाव नोंथाङा फैनानै बेरगाव जिल्लानि लाइमोनफोरनि सायाव माबायदि नोजोर होगोन? दा जोंनि इउपिपिएल दोलोनि लक्ष्य आरो उद्देश्यआ बेनो, जों राजनिति खालामनायनि नामाव जों राजनिति खालामाखै। बेखौ रायजो राजाफ्राबो मोजाङैनो मिथियो। जाय इउपिपिएल दोलोआ भबिष्यतखौ लानानै जेब्लाबो सानो। दा भबिष्यत होननानै बुङोब्ला जोंनि लाइमोनफ्रानो, कारना जाहैबाय जोंनि भारतबर्षखौ नाय, भारतबर्षआव जुदि पपुलेसन पेटार्नखौ नायोब्ला फ्राय 75% लाइमोनाव गोलैयो। दा जोङो 75% गारनानै जोंनि समाजखौ जों माब्लाबाबो दानो हाया। ओंखायनो इउपिपिएल दोलोनि जे लक्ष्य आरो उद्देश्यआ बेनो जे लाइमोनफोरखौ गावनि आथिङावनो गसंनानै समाजनि थाखाय, ओनसोलनि थाखाय जाहाथे उन्नयननि खामानिखौ बिथांमोना जाहाथे मावनो हायो, बा भबिष्यतआव सासे जोंनि ओनसोलनि थाखाय राफोद सासे दैदेनगिरि जानो ओंखारबोयो, बे उद्देश्यखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं। 2025 मायथाइनि जि जानो गोनां बिसायख'थि बिटिआर, बे समाव लाइमोननि मददथिया माबायदि थागोन बिटिआर सरकार दाफुंनायाव इउपिपिएलखौ सांग्रांथि खालामनायाव? दा लाइमोन होननानै बुङोब्ला आं एसे आगोलाव बुंनाय बायदि लाइमोन हान्जाखौ गारनानै कुनु मोनसे पलिटिकेल पार्टियानो जा बा कुनु मोनसे अनुष्ठानानो जा, लाइमोनखौ गारनानै जेबो हाबाफारिखौ जों लानो हाया। दा इउपिपिएल दोलोआबो लाइमोनफोरजों जे सावरायनाय इन्टारेक्सन हाबाफारि, बेयो जोङो गुबुन माने प्रग्राम लानायनि गेजेरजों जोङो लाइमोनफोरजों जे सावरायनाय बेयो जाबोगासिनो दङ। जे दिनैल' जे जों सावरायदों बे नङा, फ्राय बोसोरनै सिगांनिफ्रायनो जोङो बायदि प्रग्राम लानायनि गेजेरजों जों लाइमोनफोरजों जों हाबाफारि लाबोबाय थादों। दिनैबो बेखौनो लादों आरो फैबाय थानाय समाव जों लालांगोन। आरो लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोनि सायाव जे मोनसे आक्रोशन, जे इउपिपिएल दोलोनि सायाव जे बिश्वास, दा प्रमद बर' सारनि सायाव जे मोनसे फोथायनाय, बे फोथायनायखौ दिनै लाइमोनफोरनि गोसोआव जों नुनो मोन्दों। आरो नोंथांमोनानो नाय, जेरावखि थाङा मानो लाइमोना सोरबा स्टुडेन्टआनो जा, सोरबा आउटगयिं स्टुडेन्टआनो जा, दिनै इउपिपिएल दोलोआव लोब हाबनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। इउपिपिएलआ मावब्लाबो मावाब्लाबो माखासे बिरोधी हान्जानि गोबाङानो ससियेल मिडियायाव गोबां रायखुमानायखौ जों नुनो मोन्दों। इउपिपिएलखौ जेबो मावाखै, नंमारगौ नङा? दा खोथाया जाहैबाय पलिटिकेल पार्टि, दा जोंखौबो होन बा गुबुन पलिटिकेल पार्टिखौनो होन, पलिटिकेल पार्टिया गावनि दोलोखौ जेब्लाबो साबसिन होननानै लाखायो। दा बे नङा जे जों इउपिपिएल दोलोआ जोंखौ साबसिन होननानै जों लादों, बे नङा। आरो अपोजिसन हान्जानि जे केरेक्टार, बे केरेक्टारानो जाहैबाय जेब्लाबो दोलोनि फारसे, दोलोनि एगेन्स्टै खोथा बुंनाय। बिथांमोना अपोजिसननि केरेक्टारखौ रल प्ले खालामदों, बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया। जा जोङो मोजां मावब्लाबो गाज्रि मावब्लाबो बिथांमोना अपोज खालामनाय बिथांमोननि केरेक्टार, बिथांमोननि नेचार। आरो बेनो अपोजिसन, जोंनि बे डेम'क्रेसि कान्ट्रियाव बे अपोजिसनफोरनि केरेक्टारानो बेनो। ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रासो बेयाव बुजिनांगोन अपोजिसन बुंनाय बाथ्राफ्रानो जे सैथोथार
बा गनायनानै लाथारथारनांगौ बेबोथ' नङा दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सिक्कित' जाबाय आरो बेखौ बुजिखायो आरो रायजोफोरखौ बुजायनांगौ दं होननानै जों साना